बेबायदि मानो जायो? जायनि मेगनाव जों मोदै नुनो हाया, मानो बिनो जोंनि मोदैनि जाहोन जायो? जायनि गोसोखौ देरहानो थाखाय जों गासै मुलुगखौनो बावगारलाङो, मानो बिनो जोंनि गोसोखौ सिफायलाङो? सान हर गासै समावनो, गासैबो हाङावनो जायखौ जों सानबाय थायो, जायखौ आबोर खालामो, बिनि थाखाय जों मानो माब्लाबाबो गोनांथि जाया? जायनि सुखुनि थाखाय जों थांना थानो आरो थैनोबो थियारि जायो, जायनि खेबसे मिनिखैरोनि थाखाय जों गावखौनो गासैथिंबो सोलायनानै लायो, मानो बिनो जोंनि सुखुखौ सेनानै लाङो? मानो बिनो जोंनि मोखांनि मिनिनायखौ सेनानै लाङो? जों जायजों जिउनि गासै सिमांखौनो नुयो, मानो बिनो जोंनि सिमांखौ बायफ्लेहोयो? जायखौ जों गावनि गोरलै गोसोआव बजबना लायो, मानो बिनो जोंनि गोसोखौ बायफ्लेहोयो? जायनि दुखुखौ नुनानै जों गावनि दुखुखौनो बावगारलाङो, मानो बिनो जोंनि दुखुखौ बुजिना मोना? मिथिगौना, मोजां मोननाया माब्लाबाबो दुखु होआ। जेब्ला नों मोजां मोननायनि बदलाव मोजां मोननायखौ मोनफिना, अब्ला दुखु जायो। जेराव मोजां मोननाय, बेयाव दुखुआ बहा? जेराव सोरां, बेयाव खोमसिया बोरै जानो? जेब्ला सासे मानसिया नोंनि मोजां मोननायखौ बुजिया, अब्ला बे नङादि मुलुगाव थार मोजां मोननाय गैया। जिउनि समायनासिन आरो मुलुगनि समायनासिन महरानो जादों मोजां मोननाय। नोंखौ मोजां मोननाया दुखु होआखै, नोंखौ दुखु होदों सोरनिबा फोथायखेबस'आसो। नोंखौ दुखु होदों सोरनिबा नंखाय समायासो। नोंखौ दुखु होदों सोरनिबा नेवसिनायासो। मानसिफोरा बुङो दानि जुगाव थार मोजां मोननाय गैला, नाथाय बेयो गोरोन्थि। मोजां मोननाया जोबोद आब्रा जायो, जोबोद सिदा जायो, जायखौ अरायबो आबोर खालामनांगौ जायो। जेब्ला नों नोंनि जिउआव थार मोजां मोननायखौ मोनगोन, बै समाव नों मुलुगनि गासैखौबो समायना मोनग्रा जागोन। नों गावनि जिउखौ मोजां मोनग्रा जागोन। नों गावखौनो मोजां मोनग्रा जागोन। अब्ला नों गावनि गासै दुखुजों जुजिलांनो हागोन। जेब्ला मोजां मोननाया नोंजों लोगोसे थाफायो, अब्ला नों जिउनि गासैबो दुखु दाहाखौनो नेहाथ मोनग्रा जायो। मोजां मोननाया इसोरनि मोनसे महरसो। आरजआ मोजां मोननायनि मोनसे महरसो। गोसो होनाय, बेबोथ' मोजां मोननायनि मोनसे महरसो। बिमा बिफानि अननाय, बेबोथ' मोजां मोननायनि मोनसे महरसो। नोंखौ मोजां मोननाया दुखु होआखै, नोंखौ दुखु होदों सासे गाज्रि लोगोरियासो।